खुलुमबाय नोंथांमोन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय ओमफ्राय नोंथांमोना हयथ' दाखालि बावैसो जालांनाय जितु वेब साबमिट बे वेब साबमिटआ मुम्बाइआव जादोंमोन आरो बेयाव बे वेब साबमिटखौ इनग्रेट खालामदोंमोन जोंनि भारतनि पीएम नरेन्द्र मदि बिथाङा आरो इउट्यूबनि CEO बिथां नील महन बिथाङा गोदोर मोनसे बिग एनाउन्समेन्ट खालामदोंमोन बे खालि बियो जादोंमोन 1 मेआव जादोंमोन तो बे खालि नील महन बिथाङा जायनोखि इउट्यूबनि CEO तो बिथाङा मोनसे गोदोर मोनसे एनाउन्स खालामदोंमोन तो मा बियो नोंथांमोना थारैनो मिथिनो लुबैदोंबा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो जों दा बेनि सायावनो जे बे भिडिअआव सावरायनो नागिरदों तो भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय तो नोंथांमोना दायो वेब्सनि फुल फर्मखौ हयथ' मिथियाबो जानांगौ वेब्सनि फुल फर्मानो जाहैबाय वर्ल्ड अडियो भिजुअल एन्टारटेनमेन्ट समिट 2025 तो बियो जादोंमोन मुम्बाइआव तो बै जितु साबमिट वेब साबमिट बेखौ माने इनग्रेट खालामदोंमोन जोंनि भारतनि पीएम नरेन्द्र मदि बिथाङा आरो बेयावनो जोंनि जितु इउट्यूबनि CEO बिथां नील महन बिथाङा इन्डियानि जितु कन्टेन्ट क्रिएटरफोर इन्डियाखौ बिथाङा बुंदोंमोन जे क्रिएटर नेशन होननानै बुंदोंमोन मानो होनोब्ला इन्डियाआव ओरैबायदि कन्टेन्ट क्रिएटर दोङो माने मिलियन माने मिलियननि सायाव मिथिबायना ओरैबायदि कन्टेन्ट क्रिएटर दोङो तो बेनि थाखायनो मा होनना बुंदों नील महना क्रिएटर नेशन होननानै बुंदों तो जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनो मोननाय बायदिबा जितु थांनाय माने 2-3 बोसोर सिगां दा बियो हयथ' दासिम बियो बांबायबो जानो हागौ नङा होमबा बहुत गोदान क्रिएटर ओंखारबाय थायो नालाय तो बेखायनो माने बांबाय बियो दासिम तो थांनाय जितु 3 बोसोरसोनि भितरनि जितु माने क्रिएटरफोरमोन 100 मिलियन माने 100 मिलियन माने बिनि बारा तारमाने 100 मिलियननिबो बारा माने मा जादोंमोन कन्टेन्ट आपल'ड खालामदोंमोन इन्डियानि कन्टेन्ट क्रिएटरफोरा 100 मिलियननिबो मा होनना बुंदोंमोन बारा दासिमथ' पुरा बियो माने मा होनगोन बेखौ एसे 100 क्रस खालामबाय बियो तो बै जितु डाटा 3 बोसोरसोनि डाटा बेयाव मिथिनाय मोननाय बायदिब्ला 100 मिलियननिबो बारा माने कन्टेन्ट आपल'ड खालामनाय जादोंमोन इन्डियायाव आरो बिनिनो 15,000निबो सायाव दासिमथ' पुरा बांबाय बियो 15,000निबो सायाव जाय बिथांमोननि साबस्क्राइबारा 1 मिलियन होननानै जों मिथिनो मोननाय जादों तो होमबा सानना नाय फिसा क्रिएटर दंबावो आरो नङा होमबा फिसा क्रिएटर दंबावो बेनि उनाव 15,000निबो बांसिनानो मा होनदों 1 मिलियन साबस्क्राइबार गोनां तो बिनि उनाव तो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे इउट्यूबाव जोङो भिडिअ बानायना होयोब्ला मनेटाइजेशन जायो जानायनि उनाव इउट्यूबाव फैसा होयो तो बेसें क्रर फैसा फैदों नोंथांमोना मिथिनो लुबैदों नामा तो थांनाय जितु माने 2-3 बोसोरनि जितु माने फैसा फैदों इन्डियायाव बियो फैदों 21,000 क्रर मिथिबायना एला खेला फैसा नङा 21,000 माने क्रर फैसा जाय क्रिएटर बिथांमोन बिसोरो अलरेडि माने पेड जाबाय माने मोनबाय आरो बिसोरो दा बेनिखायनो नील महन बिथाङा मोनसे गोदोर एनाउन्समेन्ट खालामदों बेनो जाहैबाय इउट्यूबा इन्डियायाव 850 क्रर माने इनभेस्ट खालामगोन होननानै मिथिनाय मोननाय जादों तो दाखालि बिथाङा बे वेब साबमिटआव बिथाङा बुंदों जे इउट्यूबा फैबाय थानाय जि 2 बोसोर बे 2 बोसोराव माने मा खालामगोन होनना बुंदों 850 क्रर माने इउट्यूबा इनभेस्ट खालामगोन आरो बै फैसाफोरखौ मा खालामगोन माने कन्टेन्ट क्रिएटर जाय कन्टेन्ट क्रिएटरफोर बिसोरखौ माने बुस्ट खालामनो थाखाय इकोसिस्टेम बुस्ट खालामनो थाखाय मा खालामगोन इनभेस्ट खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों तो नोंथांमोनाबो दायो साफा हयथ' कन्टेन्ट क्रिएटर फिसा कन्टेन्ट क्रिएटर नङा होमबा जाफुंसार जानो हायाखै तो बेखायनो दिनैनि समाव नोंथांमोनाबो जुदि फैसा खामायनो लुगैदोंबा इउट्यूबनिफ्राय नोंथांमोना कन्टेन्ट आपल'ड खालामनो नाजा माने इउट्यूबा फैसा होयो नङा होमबा तो बयबो मिथिखागौ जेब्ला माने 1,000 साबस्क्राइबार 4,000 घन्टा कमप्लिट जायो मनेटाइजेशन एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामनो हायो तो नोंथांमोनाबो जुदि कन्टेन्ट क्रिएटर जानो गोसोब्ला नोंथांमोनाबो इउट्यूबनिफ्राय फैसा माने आर्जिनो लुगैदोंब्ला नोंथांमोना दानिफ्रायनो स्टार्ट खालामनो हागोन आरो दिनैनि समाव डिजिटेल नङा होमबा डिजिटेल इन्डिया जाबाय मानो होनबा जोंनि आखायाव साफा माने गंफा बयनावबो मा थायो मबाइल दोङो बै सिगांनि टिभि कालचारा गैला बुंनो थाङोबा जोङो गोसोबानो मा खालामनो हायो दिन तारिखाव जों ब्लगिं नायनो हायो
माने संनाय खुरनायनि नायनो हायो गोसोबानो निउस नायनो हायो इडुकेशन भिडिअ नायनो हायो थ' जोंनियाव माने मबाइल थानायलाय दिनैनि समाव डिजिटेल जानायलाय बे समाव जोङो मा खालामनो हायो गोसोबानो थ' माने लाइन थांना होदोंमोन थ' बेखायनो खोमसि जादोंमोन थ' जेखि जादोआ थ' जोङो गोसोबानो जि गोसो जों बेखौ नायनो हायो नङा होमबा थ' बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि कन्टेन्ट क्रिएटर जानोबा फैसा खामायनोबा इउटिउबनिफ्राय नोंथांमोना दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालाम नङा होमबा फैबाय थानाय समाव इउटिउबा बहुत फैसा होगोन मानो होनबा इउटिउबा दिनैनि तारिखाव 850 crore माने इनभेस्ट खालामनो थांगासिनो दङ जोंनि इन्डियायाव थ' बेखायनो नोंथांमोनाबो कन्टेन्ट क्रिएटरनि हिस्सा जादो आरो फैसा खामायदो इउटिउबनिफ्राय नङा होमबा थ' भिडिअखौ बोरै मोनदो कमेन्ट सेक्सनाव जनाय आरो जाय बिथांमोना दायो फैसा खामायबाय थाखादो इउटिउबनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय